Hello guys, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। थ' बिदिबा नायलांदो लोगोफोरा बबाव थाबनो ओंखारलायबाय आरोखि बेवानि मारैनो थफ्ला लानानै नै थांनोसै। फिरफिलिजों थांगोन आरो थाबायगासिनो लोगोफोर दं आरो बैयाव लामानिफ्राय सरबनिफ्राय फिरफिलि गाखोनोसै। बिसोर फिरफिलिखौ लानानै फैदों ओमफ्राय आं ओंखायनो न'निफ्राय थाबायनानै ससे ओंखारबोबाय आरो। आं अबाव थांनो नागिरदों थांनायाव नायनानै नोंसोर मिथिखागोन लोगोफोर आं खोन्थालायला। नायलाय लोगोफोर फिरफिलि सायाव साथामजों मिनिनानै जाला आरो जों उदै साजोब्बाय मा रायलायनानै साथामजोंनो सिखारो जों मिनिनानै। साथामबो थानो हाला उदै गुजुबाय उदै साजोबलायबाय मिनियैनो। मोनफैबाय आरो जों लोगोफोरनो इयाव ज' जिरायनानै दं। मिटिङा जाथ'वाखै, सार मोनफैथ'वाखै, बेखायनो बयबो लारि जमा जिरायनानै दं आरो जों लोगोफोर। जोंहा टाइम जाबाय होनबाबो फैयासै, थाब जायाखै आरो मिटिङा। जोंबो जि थाब लेंहरबाय 2:00आवनो होननानै, ओमफ्राय 2:00 बारलायबाय आरो दाबो जाया। जों जिरायनानै दंगासिनो नालाय जिरायनो बालायबाय लोगोफोर। जिरायैनो उन्दुनो ओंखारजोबलायबाय लोगोफोर, दासिमबो जाया आरो मिटिङानो। मिटिङा जोब्बाय आरो लोगोफोरनि बयबो थांजोब्बाय, जोंबो थांनो नागिरबाय, ओंखारलांजोब्बाय जोबनायखाय बयबो मोनालायबाय आरो मिटिङानो 3:30आवसो जोब्बाय। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।